लोगोफोर नै नोंथांमोनखौ आं दिनै मोनसे बाथ्रा खिन्थानो थाखाय आरो खावब्ला नुजाफैलायबाय बाथ्रायानो जाहैबाय आङो मोनसे गोदान चेनेल खुलिलायबायलै लोगोफोर चेनेलनि मुङानो जाबाय अम्बिका दि माबा दे कार्टुन भिडिअ नङा दे लोगोफोर भ्लग भिडिअसो आङोलाय भ्लग भिडिअ बानाया सानदोंमोन नाथाय दा बानायनाय जाबाय आरोना बानायनायनि जाहोना जाबाय माने नोंथांमोना आंखौ सोरबा सोरबि बिबारि आब'आ भ्लग भिडिअ बानाय बिदि बुंबाय थायोमोन ना बेनिखायनो बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर आरो मोनसे बाथ्रा आं खिन्थु इसेबो रायज्लायनो रोंथारा दे मानसियानो रावफोरानो नांथा नुंथा जाजोबो कार्टुन भिडिअ बानायबाबोसो मालाबा बिदिनो नांथानो नागिरो रावफोरानो मालाबाथ' खेबथाम खेब्रैलागै बुंनांगौ जायो आङो आरोथ' केमेरानि सिगाङावथ' इसेबो बुंनोनो रोंखाया लाजियोबो आं एसे दे जियानो जाया मानो लोगोफोर नोंथांमोना आंखौ कार्टुन भिडिअआव जेरै सापर्ट खालायबोदों आंनि भ्लग भिडिअआवबो एसे खालायबानो जाबाय ना लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालायबानो जाबाय लोगोफोर आङो भिडिअखौ गाहायाव होना दोनदों दे लोगोफोर लिंक डिसक्रिपसनाव होना दोनदों नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय लोगोफोर चेनेलनि मुङा अम्बिका दि दे बावनाङा आंनिया रियेलाव माबा नालाय मुङा अम्बिका दैमारि बेनिखायनो अम्बिका दि दोनदों दे होनबा लोगोफोर आंनि भ्लग भिडिअखौ थांनानै नायहैथार दे अब्लासो सानगोन आङो नोंथांमोना दे बिबारि आब'खौ रियेलाव नायनो लुबैयो होननानै दे होनबा लोगोफोर थांसै आङो थेंक इउ बे हौवा सासेया दिनै सानसेया टिभिखौनो नायबाय थासिगोन ना मायो जांगिलाजों रायज्लायगौमोन आङो माथो न'निफ्रायनो थांनो रोंला टिभिखौनो नायबाय थायो सानफ्रोमबो र' नङाबा आंनो माबा मोनसे लाबोनो होनि र' बेखौ सकनिफ्राय अब्लासो बियो थांगोन नङाबा बे न'आवनो थाबाय थागोन टिभि नायै नायै ओइ सना खोनासंलाय मायो सना रांखावरि ओइ सना आङो दिनै मानोबा मार गजा जानो लुबैदोंलै थांलाय नोङो गजा लाबोनाय आंनि थाखाय गजा औलै माबा थांनालाय मा लाया आरो नोङो ये रखरा टिभि नायफुनाय टाइमावसो माबा गजा जानो लुबैबाय नोलै हिनजावाबो दा थाङाबाबो गाज्रि मोनगोन रायजागोन ओइ मा सानबाय थाखो ना नोङो बेखौबो आंनो लाबना होफैनो हाया हा गजा थसेखौनो दे होमबालाय लाबना होफैनि जानो लुबैथारदों बालाय माथो खालायबावनो दानो लायनो थाङाबाबो दाउ बिमा रखम टेव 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 रायबाय थागोन मायो मा बुंदों नोङो जेबो बुङाखै सना आंलाय मा बुंनोखाय माथ्र सानदोंल'सो आङो खैथा लाबोनांगौबा गजाखौ होननानै ए थबासो लाबोबानो जाबाय आरो थबाबानि नेले खेबखाया जालाबायानो आरो हा गजा थबायावलाय नोंहालाय बेसांथो फैसा थांनो देनाय थांगोन थबाबानि सोर जानो हा सना रांखावरि नोङो थनै जाबानो जाबाय ओमफ्राय आङो थसे थथाम लाबोगोन दे नाङा आङो थब्रै जागोन नोङो थसे बारा गोदै बुस्थु जानाङाब्रा सना डायबेटिस जागोन नोंबा जागोन होनना बुं थां लाय गजाया जानो लुबैसोबाय आङो रखर थाङाबो थाङा दासो थांबाय दे बाल हुवाया दानियाबा जांगिलानो फन हरनोसै रिसिभबा खालायना खालाया ना मैथास्रियासो खालायो हेलौ ए रांखावरिसो माथो बालि मैथास्रिसो माथो हेलौ मा खालायदों मैथास्रि नै दङ ओंखाम संनो लाहार फाहार खालायगासिनो नों मा खालायदों दङ ओरैनो दङ र' ओरैनो जिरायनानै नंगौ नामा नों ओंखाम जाबाय जाथ'वाखै र' दे होनबा मैथास्रि दोनथ'नोसै नै आंहा मा थां खिनो ओंखारबाय हाबथि खिबुआबो नोंजों रायज्लायफुनाय टाइमावसो खिनो ओंखारबाय दे दोनथ'नोसै बाले नोंजों रायज्लायनो गोसो गैया आंहा मैथास्रि आंहा जांगिलाजोंसो रायज्लायनो गोसोमोन गावगायासो फनखौनो सानफ्रोमबो लाबाय थायो हौवानो सानसेबो लानो होखाया मबाइलखौनो मोजाङै सोर हौवाजोंबा रायज्लायबाय थायो सानफ्रोमबो मबाइलखौनो लाफाबाय थायो दिनै आङो फोजोंसार आदानि नाम्बारखौ मोजाङै नागिरथारगोन बै आइया ओरैनो सा साज्रां नागिरबाय थादोंमोन खोना बुख्लुं बुसि खालायनानै नायजोबथारगोन आं दिनै गैया दसन बेखिनियाव
आदा लानाव थांबा फैसानि बारा ओरै आंखाल जानाय नङा आरो आङो मिथाइ आखाइबो मोनजाबाय थागोन मोजां मोजां ओंखाम ओंख्रि मोनजाबाय थासिगोन आरो आफायाबो टाइम बाय टाइम मुलि मोनजागोन आं दा फोजोंसोर आदा लानाव थांनो मोनगोन होननानै रंजादोंसो दाबा आंखौबा बिसोरो लाखिगोन ना लाखिला बेबो मोनसे बाथ्रा जाहैबायना ओहो आंखौ लाखिथारनांगोन आङो निमाहा बिथारगोन बिसोरोथ' आंखौ निमाहा होनाय नंला खोना अबावथ' निमाहा होनो थेवब्लाबो आङो निमाहा बिफ्लेबाय थागोन ओमफ्राय बिसोरो आंखौ निमाहा होनो बाध्य जागोन फोजोंसार आदायालाय निमाहा होगोन दा आयं आरो लैथोस्रि आब'आसो होगोन ना होआ दा रावबो रुवाथिबो नागिरफैयाखै आं दा नङाबा मालायनियावबाबो थांगौमोन ओरैबायदि खस्थ' जादों जोंहा सोलिनो आङो थांथारनांगोन नङाबा जानाय नङा आइखौ खिन्थाहैनि नाम्बारखौ मोनदों होननानै आरो मबाइलावबा फैसा दङना गैया मिस कल हरनो आन्था थाबानो जागोन दे मिस कल हरगोन थेवब्लाबो दि नाम्बारखौ मोनबाय इसोरनि अननायाव मोनबाय दे नाम्बारखौ सासेया नाम्बार नागिरनो थांनायालाय मोनबायना मोनाखै किबा खुरै नाम्बारखौ मोनबा गाहाम जागौमोन मायो आयै आङो फोजोंसार आदानि नाम्बारखौ मोनबाय नाम्बारखौ मोनबाय आयु बाव मोननाय आंलाय मानोथो मोनाखैमोन आयु आयै कम्बल सिङावनो मोनदों हे गसाय नाम्बारखौ मोननायखाय दासो गोसोखौ एसे स्रां मोनबाय दे आङो आयै दा जोङो मोजांसो मोनदों नाम्बारखौ मोननायखाय दाबा बिसोरा लाखिगोन ना लाखिला बेनोथ' जादों आइ गांजेमा गोसोम रानि नोङो निमाहा बिबानो जाबाय मोजाङै आयै आंथ' मोजाङै निमाहा बिखागोनानो खेबसे नङा बिफ्लेबाय था नों फिसा जागोन आयै आरो जुदि नोंखौ निमाहा होआ अब्लानिया आंनो बिसानो रुवाथि थाहैनो थांगोन फिसा नङाबा जानाय नंला आइ नै आफानियाबो मुलिया जोबनो हमबायानो माइरंआबो जोबनो हमबाय ओइ ओंखाम ओंख्रिफोरा मोनबायना मोनाखैलै मोनाखै संथ'वाखैयानो नै संनोसैसो केला ओंखाम ओंख्रिबाबो सानसेबो मोनजाखाया दे र'हाय फिसा नै सग'निफ्राय फैनानै एसे मेंदों एसे जिरायथ'दों संगासिनो खोबसो गिदिर खामानि मावना फैनाय रखम मोनदों खोना सगाव थांनायल'आवनो मेंदों थाब सं ओंखाम ओंख्रिफ्रा र'हाय आबा संनि आरो आयै मा सानसेबो ना बेदर मोनजालालै सानफ्रामबो माबा अनला खारै खारदै खारै बाथोन नारजै बेफोरजोंनो जाबाय थानांगौ नोंहा ना बेदर जानो लुबैदोंबा खामानि मावनो थांनो हाया फुवासे आधा किल' ना बेदर जानायावनो खामानि मावनो थांनो नांलाया दे खेफ्रा गोजा साला फैसा थाबाबो खरसा खालायनो नागिरा माबायसि मानसि गोजा जोंहानि मानसिफोरा थै बिसोर सानैनि थाखायनोथ' आं बांसिन सिन्थाबाय थायो मालादि बुजिनाय जागोन बिसोरो जेबो बुजि मोनखाया बादि नै फोजोंसार आदाखौ फन खालामसै दे होनबा आइ खालायदो फना मबाइलखौ लायनि बेलेन्सथ' गैखाया खोना थेवब्लाबो मिस कल हरनो दङ खोनादों न' आइ आइ बेलेन्सआ बारा गैया थेवब्लाबो मिस कल थांगोन दे आङो मबाइलखौ लायनि आयै सिगाङावनो नोङो रायज्लायग्रोनांगोन दे जागोन दे आंनो रायज्लायग्रोगोन दे मा सानबाय थाखो नोङो आइखौनो सानगासिनो आङो आइयाबो बिदि थगायनो रोंलायगौ जोंसिया थगायनो होदों नालाय थगायबाय आरो नोङो बेखौनो सानबाय थाबाय आरो थेवब्लाबो आङो बोरैबा मोनदोंलै आइखौ बिदि थगायनायखाय बेखौनो सानबाय थायो माबा गावगाया न'आव थाङाखै नालाय बिसोरो नोंखौ न'आव थांजानो लुबैयो आरो न'आव थांजानो लुबैनायखाय बिदि थगायफ्लाबाय आरो आंखौ सोंनो थाखाय फन हरबायानो खोनाया रिसिभ खालायनानै नोङो माबा मोनसे बुंहरदो हेलौ आयै आबा नोंलाय माथो दाबो न'आव सफैला आयै लोमजादों आङो लोमजादों दिनै थांथ'नो हाला बै जोंसिमोनखौ मुलि लायनो हरदो आंखौबो लोमजाबाय मायो लोमजादों मुलि जा आंनि मुलि जानायखौ जेबो सिन्था खालामनाङा नों आबा नोङो जा दे मुलिखौ जाथार नों आबा औ जागोन दे आयै जागोन नोंबो जा दे फिसा लोमजादोंबालाय फैनाङा नोङो दिनै फैथ'नाङा लोमजानाया हामबा फै दे जागोन दे आयै आंलाय अबावथ' दिनै थांबावनो हाया आंनाबो एसे गोसोआनो दे फैनाङा दे आबा उन्दुना था मुलिफोरा जानानै मुलि दङना गैया गैयाबा लोगोफोरखौ लाबोनो हो
औ जागोन दे आयै आङो लोगो सासेखौ लाबोनो होखादों दे होनबा आयै दा दोनथ' उन्दुनि आं दसे औ दे फिसा दे उन्दु बोरै आंनियाबो एक्टिङा जादोंना एसे औ जादोंथ' र' बा नोंबो एक्टिं खालामनो रोंगौ दसन औ रोंगौथ' र' थगायनानै बोरैबा मोनदों आङो दा थेवब्लाबो आइयाबो आंखौ बिदि थगायदोंना आंजों बेनिखायनो थगायजाफिनबाय ए नंगौ नामा आयु सानैबो बोरै नायलायलायबाय थादों थांसैलै आं बेनिफ्राय सानैबो नायलाय नायलाय रायज्लायबाय थाथोंसै आङो बिसोरनि रायज्लायनायखौ भंग' खालाया मा सानलायखो आरो एबारो आं सानदों मा बे माबाया जोंसिया खम रागा जोंगोन आंखौ थाङिखाय जोंगोनथ' आरो दोनलै बिनि रागा जोंनाय रागा जोंबाबो लस गैया बेफोरबायदि मानसिया दे नोंहा जिरायबाय थाथ' ओंखाम संहैनोसै आङो ओंखाम होननायखाय दासो गोसोआव फैबाय र' गेस सोनांगौमोनलै न'आव एसेबां गरमाव मार खस्थ' मोनदों न' अराव सङै सङै खस्थ'आलाय मा आरो बिदिनोसै दे नङाबा दायो लाबोनो हागोन दे आं फैसा होगोन नोंनाव फैसा दं होनखाय दङ मानो गैया जानो दे नोंनिसो गोसोसै लाबोनोबालाय लाबोदो दे दायो लाबोनो होगोन दे आङो दे फैसाया बेसे दङ नायनि र' आया मा फैसाखौलाय एसेबां दांग्रुबबाबो गांसेल' मोनबाय थादों आङो फैसायालाय माथो 200ल'सै आया आंलाय बेखौनो बुरजा दं सानदोंमोन फैसाखौनो नायाखैमोन आङो दा आरो गेस लाबोनो फैसा होगोन होननानै बुंनाबो लाबाय माखौथ' होनांगौ जाखो दा आङो